हेल' लोगोफोर बेयाव मोनसे नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननो क्लास लानो ओंखारदों बे जाहैबाय क्लास 8नि MIL नि बे जाहैबाय चैप्टार 7 फरा 17 बेनिफ्राय सोमदोन बेयो नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा बेनि सोमोन्दै गासैखौबो बुजायनो नागिरनाय जादों दा बाहाय गोबाव खालामाजासे फैदो बुजायलांदिनि नाथाय बेनि सिगां नोंथांमोनहा गुबुन गुबुन चैप्टार आरो गुबुन गुबुन क्लासनि नोट्स एबा अनलाइन फोरोंनाय जुदि लुबैदोंबा डिसक्रिप्शनाव खेबसे हाब डिसक्रिप्शनावनो दंजोबो गासिबो बेनिफ्राय प्लेलिस्टआव थांबाबो मोनजोबगोन गासैखौबो बेनिफ्राय नोंथांमोनहा गुबुनफोरनोल' शेयार खालाम जा हायो बेनिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गासैबो नटिफिकेशन मोनहैबाय थायो बेनि थाखाय नटिफिकेशन बेल अन खालाम गोबाव खालामाजासे फैदो सोमदोननि सोमोन्दै सावरायदिनि बाहाय दङ सोमदोन जायखौ डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा लिरदों नाथाय बेयाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला सोमदोना मोनसे खिन्थिगासे फावथाय नङा बियो आबुं फावथायसो बेखौ नोंथांमोना मार्केटाव बायबा मोनगोन गोबां दङ नोंथांमोना बेखौ नागिरनानै फराय होमबासो गासै बाथ्राफोरखौ बुजिजोबगोन आंबो बेखौनो जा हायो सुंद'यै खिन्थागोन आरो नैबेखिनि सोमदोन दा बाहाय खिन्थिगासे फावथाय लाबोनाया बैनिफ्रायनो मोनसे दिन्थिगासेखौल' बाहाय दिन्थिदों बेखायनो बेयो आद्रा खिद्रा बेखायनो फरायनायाव बुजिजोबनो नागिरा आरो जायफ्रा मिथिखायो बिथांमोना मिथिगोन दानिया मा जायोनो बिनि सोमोन्दै बै बिजाबनिखौनो हानहरनानै बाहाय फोरोंनांगौ जानानै फैयो आरो ओंखायनो बै बिजाबनिखौ हानहरनांगौबा गोबां गोलाव जायो बेखायनो बै बिजाबनि गुबै बाथ्राखौल' सुंद'यै बाहाय खिन्थागोन आरो बेनो बाहाय फैगोन जास्ट मोनसे समाव मोनसे खथायाव रायलायनायनायल' बियो सफैदों नाथाय सोमदोना सिगां उन्दैनिफ्रायनो जोबजासिम थैजासिम गासैबो मोनसे आबुं जारिमिना बै सोमदोन फावथाय आबुं फावथायावसो दङ जायखौ डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङानो लिरदों दा बेखायनो बैखौ फरायथारनांगोन आरो नोंसोरो दानिया फैदो बाहाय सोमदोन एबा सोमदोना सोर बिनि सोमोन्दै बाहाय फारि फारि खिथादो आरो बाहाय बे खोन्दोआव मा जादों बेनि सोमोन्दै मिथिना लानि नुनो मोननाय जादों जे नोंथांमोना बाहाय सोमदोना माबि जोङो बर'फ्रा कसारि फोलेरनि नोंसोरो मिथिदों दा बेनिफ्राय कसारि फोलेरनि मा खालामोन कसारि फोलेरनि जोबथा राजाखौ काछार हादरनि जोबथा राजाखौ मा होनदोंमोन गबिन्द चन्द्र एबा राजा इरागदाव होननानै जोङो मानसिफ्रा बयबो बुङो आरो जारिमिनाव दङ जाय बेनि उनावनो जोंनि काछार रायजोआ इंराजफोरनि सिङाव थांदोंमोन होनदों दा गबिन्द चन्द्र एबा राजा इरागदावनि सान्थ्रि गाहाया सोरमोन तुलाराममोन दा बेखौ नोंसोरो बयबो मिथिदों नाथाय बिनि सिङावनो बिहा सासे लेङाइ सान्थ्रि गाहाय दङमोन बे जाहैबाय सोमदोन जायखौ सा काछारखौ बेंनो थाखाय सोमदोन जोहोलावनो हगारनाय जायोमोन होनदों सोमदोन जोहोलाव दा बे सोमदोना लेङाइ सान्थ्रि गाहायमोन सोरनि गबिन्द चन्द्रनि दानिया मा जादोंमोन बे लेङाइ सान्थ्रि गाहाय सोमदोनखौ मा होननानै बुङो दाथ' सा काछाराव सोर दङ डिमासा बिथांमोन दङ जायफोरा जोंनि बर'नि दालाय जों कसारिनि दालाय डिमासा बिथांमोनहानो गबिन्द चन्द्र बुङोमोन बेनिफ्राय बे सोमदोनखौ बिथांमोना सम्बुधन कसारि होननानै बुंनाय जायो सोरनाव डिमासानियाव दानिया बिनि बागैनो माखासे जारिमिनखौ बाहाय लिरनाय जादों दानिया बाव मा जादों नाय जेलाना गबिन्द चन्द्र राजाया थैयो 1832 मायथाइनिफ्राय जेलाना इंराजफोरनि आखायाव लाजायो बिनि उनावहाय मा जादों बिसोरो इंराजनि सिङाव थांजोब्बाय दसे सम बिनि सान्थ्रि गाहाय तुलारामखौ दोन्दोंमोनब्लाबो उनावहाय बेखौबो बोखारबाय बिनि उनाव इंराजफ्रा गावसोरनि जेसेबांनाखि आखुथाय बेखौ बाहायबाय जाख्ल'नाय सोबख्ल'नाय अयथासार इनाय अनागारि गासैखौबो बिसोरो काछार रायजोआवबो खालामजोब्बाय जेरै दुलाराय भारतआवनो खालामदों बेखायनो दानिया मा जाबाय होनदों जोहोलाव सोमदोना बेखौ नायनानै थानो हायाखै होनदों बिनि थाखायनो जोहोलाव सोमदोना सान्थ्रि हान्जा दानानै इंराजफोरजों जुजिनो थाखाय बियो आवगायबोदोंमोन होनदों आरो बियो आवगायबोनायाव माखासे गोबांथार कसारि फोलेरनि सेंग्रा सिख्लाफोराबो बाहागो लादोंमोन बिनि उनाव मा जादोंमोन होनदों जोहोलाव सोमदोनखौ बेयाव मा खालामनाय जादों सान्थ्रि गाहायनि दैदेनगिरि हिसाबै लानाय जादों आरो जोहोलाव सोमदोना गोबांथार फोरोंथाइनि गेजेरजों बैसोर सान्थ्रिफोरखौ इंराजनि बेरेखायै जुजिनो थाखाय थियारि जाबायमोन आरो बे थियारि जानाय समावनो बिथांमोनहा मोनसे खामानिबो मावजेनबायमोन मा मावदोंमोन बिथांमोनहा जे गानजं हेडक्वार्टारनि चिफ कमिशनार बिथां सोरमोन नोंसिनियावबो बिजाबाव उनथिं होनाय दङ बिनि सोमोन्दै सोरबि मेजर बयेट मुंनि सासे मानसि दा बे मेजर बयेटखौ जोहोलाव सोमदोननि थिननायाव सोमदोननि सान्थ्रि हान्जानि सासे मानसिया थांनानै बुथारहैनाय जादों दा बे बुथारहैनायनि उनावहायनो जोहोलाव सोमदोनखौ सासे चिफ कमिशनारखौनो बुथारबाय नालाय बेखायनो मा जाबाय इंराजफ्रा जोबोद रागा जोंबाय बेखायनो मा जाबाय इंराजफ्रा सोमदोनखौ जेरैखि जाया हमनो थाखाय बिथोन होबाय आरो जेरैबाबो बेखौ हमनानै फासि होनो थाखाय सिगांबाय दानिया मा जाबाय सोमदोननि फिसा फिसौ सान्थ्रिफोरा
गोबाङानो हमजाबाय नाथाय सोमदोनखौ मोनाखिसै। बेनि थाखायनो मा जाबाय होनदों सोमदोनखौ हमनो हायोब्ला गोबां नोगोद रां धोन दौलद होनाय जागोन होननानै इंराजफ्रा फोसावबाय होनदों। जेरै दा जोंनियावबो फोसावनाय जायो वान्टेडफोरखौ हमनो थाखाय। दानिया मा जाबाय बेबायदि जेलाना फोसावजायो होनदों जेला सोमदोनगा मा जाबायनो बेसेबां खारखोमानानै थानो हानो रावबो ओंखाम दै होआ बेनो। नाथाय सानै बोराय बुरैया ओंखाम होनायनि मुङाव बेखौ लाखिबाय होनदों आरो ओंखाम खुरनानैबो होबाय होनदों। नाथाय बे समावनो बुरैया ओंखाम जाहोबाय थानाय समाव बोराया स्रोद स्रोद इंराजनो खिन्थाहैनायाव इंराजफ्रा फैनानै बेखौ बेंनानै हमनानै मोनदों आरो बेंनानै हमनानै मोननायाव बेखौ मा जादोंनो खोरखिनिफ्राय बेंनाय समाव खोरखिनिफ्राय खारनायाव जे नेपालि थुंग्रि माने मा खुख्रि बेजों खुगैनानै सोमदोननि आथिङाव हाबहोदों। दा बिनिफ्राय सोमदोनखौ हमनानै इंराजफ्रा लाबोदों आरो हस्पिटालाव फाहामथाय होदों आरो बेनिफ्राय हस्पिटालाव फाहामथाय होनायनि सिगां बिसोरो सोमदोनखौ जोबोद इनायै बुग्लिदों जाहाथे माने थैयाखैल' आरोखि थैनायनिल' राहा मा होनो बाखि थादों आद्रा थादों नाथाय बिनिफ्राय जेसेबां हायो बुग्लिदों आरो बिनिफ्राय बेखौ माने जोबोद इनाय अनागार खालामनायनि उनाव फासि होनो थाखाय बिसोरो सिगांदोंमोन। दा बेखौनो दानिया बे समावहायनो मा जाबाय होनदों सोमदोनहा सासे मावरिया रावबो गैया माने बिमा सासेल' दङ थेलेब। दा बे बुरैल'सै। दा बे बुरैयानो उन्दैनिफ्रायनो फेदेरनानै देरहोदों। बे देरहोनायनि उनावनो बेखौ मा खालामदों बेबादि सासे जोहोलाव खालामनो हादोंमोन। दानिया मा जाबाय जेलाना बेबायदि हमजानानै सोमदोना थैहां थैहां माने अबस्थायाव दंसै थैहां थारसै माने बेहा बुग्लिनायजों सहायनो हाला थैथारनोसै बेखिनि समावनो सोमदोननि बिमानो सोरबा सासे मानसिया खोन्थाहैदों। ओंखायनो सोमदोननि बिमा थेलेबा फिसालाया थैहां होननायखाय फैनानै नायफैदों आरो नायफैनायनि उनावहायनो नायफैनाय समाव बे रायलायलायनायानो नैबे फरायावल' ओंखारदों। बे मोनसे खिन्थिगासेल' नायफैनाय समनिल' बेयाव दङ आरो बे नायफैनाय समाव मा जाबाय दानिया मा होनदों नोंसोरो फरायबानो नुखाजोबसिगोन बेखौ गावबा गावबो जे सोमदोनखौ नायनो फैनायाव सोमदोनखौ नायनो होनाय जायाखै। बै समनि चिफ कमिसनारा मेजर बयेटआ थैबायमोन नालाय बिनि उनाव कुइन्टन मुंनि सासे फैदों। दा बेयाव कुइन्टना बेंनानै दंमोन कुइन्टना नाथाय बेखौ नायनो होनाय जायाखै फिसाज्लाखौ नायहोआसै थेलेबखौ। दानिया मा जाबाय थेलेबा बेखायनो गाबै गाबै सोंबाय बायदोंमोन माने फिसाज्लाखौनो नायनो मोना मानो होननानै। नाथाय बेखिनि समावनो मा जाबाय सासे नार्सआ फैनानै खिन्थाफैबाय सोमदोना थैबाय होननानै आरो डाक्टर रबिन मुंनि सासे मानसिया बेबो फाहामथाय होदोंमोन। बेबो बुंबाय जे सोमदोनखौ लाखिनो हाला बियो थैसिगोन होननानै बुंदोंमोन। बेखौ नोंसोर मोनगोन। बिनिफ्राय दसे उनावनो सोमदोनाबो थैदों। दानिया सोमदोना थैनायनि उनावहाय मा जाबाय सोमदोननिथ' थैबाय नालाय सोमदोननि गोथै देहाखौ बिमाया मोनलांनांगौमोन नङा होमबा। अदेबानि बिनो सोमदोना ओंखाम खब'से दौनो होननानैसो लाबोदोंमोन थैनोसै होननायखाय। नाथाय नायनो मोखां नायस्रानो फैदोंमोन। नाथाय बे समावबो सोमदोननि बिमानो मोखांबो देखायाखिसै ओंखामबो जाहोनाय जायाखिसै अदेबानि सोमदोना थैबाय। आरो थैनायनि उनावबो मा जाबाय सोमदोननि बिमाया गोथैखौ न'आव लांनानै फबहैनो थाखाय बिबाय नाथाय बेखौबो हरनाय जायाखिसै। बेनि उल्थायै सोमदोननि जेसेबांनाखि लेथ्रा लेथ्रि थै नांफबनाय गाननाय जोमनायफोर दङ बेखौल' हरनानै सोमदोननि बिमाखौ होखारहरनाय जादों। अब्ला सोमदोननि बिमाया गोबां गाबै गाबै बुंदोंमोन जे बबे हादरनि आयेन नङा होमबा बिदि होननाय मोनगोन बबे हादरनि आयेन जे फिसानि गोथै सहखौ बिमाया मोनलाङै। दा बेबादि मानो होनबा बिसोरो मा जाबाय इंराजफोर जेराव मा होनो जोंनि सायाव जोबोद इनाय अनागारै बिसोरो सासन खालामनानै खुंथाय खुंनानै इनाय अनागारियै जोंखौ फोजोबस्रांलांनायनि लामा लादोंमोन। दा बेखायनो मा जाबाय सोमदोननि बिमायाबो बिदिनो खालामजाबाय जोबोद इनाय अनागारि माने दुखु मोनो आरो नोंसोरबो खोनाबा। दा बेबादि जाथाय जादों। बेनिफ्राय मा जाबाय सोमदोननि बिमाखौ होखारहरनायसो जाबाय। दा बेखिनिसिम नोंसोरो मोनगोन। बेनिफ्राय सोमदोनखौ बिसोरो मा खालामबाय आरो बेयाव नोंसोरो मोनथ'नाय नंला माने सोमदोनखौ गावसोर जिबादि नियमजों फालिनांगौ बेखौ खालामबाय आरो बे। दानिया मा होनदोंमोन बेयावनो माखासे रायलायलायनाय बाथ्राफोर नोंसोरो मोनगोन। सोर दङ कुइन्टनजों लोगोसे थेलेब नार्स 1 नं पुलिस 2 नं पुलिस डाक्टर रबिन बिसोरो साब्रै साबासो मानसिफ्रा बेवहाय सावरायलायदों। दा बेखिनियाल' बेयाव दङ। दा बेनोमोन। दा नोंसोरो बेखौ मा जाबाय फरायनानै बुजिनो हाबाय जानांगौ एबा खोनासंनानै। दा बेखौ नोंसोरो फरायाबा खोनासंफिन बुजियाबा आरो बै बिजाबखौ फराय आबुङै नोंसोरो मिथिगोन गोबां माखासे बाथ्राफोर थालांबावबाय। मानो होनबा गांसे गिदिर बिजाबखौ आं मोनसे भिडिअनि गेजेरजों सुंथाबै बुंनायाव बियो मोनफ्रोमखौबो गुदि खिन्थाजोबनो हागोन बे नङा। नाथाय गुबै सल'आ बेबायदि खारबोदों आरो नाथाय सोमदोनजों हेफाजाब होनाय गोबां जोहोलावजोबो थानो हागौ दङमोन बेलस्रिमोन बिसोरनि बागै नोंसोरो उनाव फरायबा मोनगोन। बे गिदिर बिजाबखौ फरायदो
बेखौनो मोनखागोन। दानिया बेयाव दङ सोंनाय फिननाया गोबां दङ। दा बेसेबां सोंनाय फिननायखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन। हाबनाय लोगो लोगो बेयाव डाउनलड खालामनानै लानो हागोन, नङाबा आरामसे नट खालामनानै लिरनानै लानो हानाय जागोन। बेखिनि जेसेबां हायो शेयार खालाम, बैसोर फरायसाफ्रा मोनहैजोबथों, रोंथों। आरो बिनि उनावहाय गुबुन गुबुन क्लासनि एबा गुबुन गुबुन चेप्टारफोरखौ नोंथांमोना बेयाव डिसक्रिपसनाव हाबनानै क्लास 8 बा क्लास 8नि लिंकआव टु, क्लास 9 बा क्लास 9, क्लास 10 बा क्लास 10, क्लास 6 बा क्लास 6 to 10 कभार खालामगासिनो दं लासै लासैनो। दा बेखौ नोंथांमोनहा मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।